Berkat, buka jari-jari jalan sama hati prane, mau prane, budi prane. Sekarang Jakartaनि लकेसनाव माने बे जायगाखौनो बुङो बै लामा हाबबोनाय आरोना जेते साहानिफ्राय हाबबोयो नालाय खोला थांग्रा ओमफ्राय बेखौ भिउ पइन्ट माने शुटिं भिउ पइन्ट होनो आरो shooting video माने बयबो मिथियो शुटिं भिउ माने फैफादों शुटिं लाबोफादों खिन्थु आंनि रुल जेबो गैया Come to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन बरायनो थाबाय लोगोफोर दा आं दंफायनो साफ्राखाथानि माने हाजोआव माने बेरायफुंजानि एसे प्रेक्टिस खालामथावथाव माने बेरायफैदों आरोना दा बे समाव आंजों दंफायोना रावखौ आं उनाव खोन्थासिगोन ओमफ्राय दा समाव आरोना गोजां बोथोर एकदम मोजां बेरायनो बोथोरा एकदम फुङाव बेरायफैनांगौ ओमफ्राय बे समाव माने हाजोनि नुथायखौ एसे मोजां नुयो ना क्लियार नुयो एसे माजों मोजां नुयो आरोना दा बे समाव एसे फुंनि प्रेक्टिसखौ लानानै एसे बेरायफैदों आरोना दा स' लोगोफोर देलांबाय था दा आंजों नै दंफायो मिस्टार गुडका मास्टार दिनैसो लोगो मोनबाय आरोना एकदम टाइमखौनो होनो हाया बिथाङा बेनिखायनो दा बेरायबाय थानाय मा थानाय ओमफ्राय दा दिनै एसे कन्टेक्ट लालायनायावसो एसे बहाय फैनो हाबाय आरोना दा प्रेक्टिस खालामनो थाखाय माने खालामथावथाव फैदों आरोना बहाय एसे नायथावथाव जायगाखौ बे हाजोआवदि अनेक फिल्म आरो एलबामफोर लाफैयो ओमफ्राय बय खनबेसे फैनाय जाखो आरो मोनबेसे फिल्म लाफैनाय जाखो नों बे माबायाव बे हाजोआव आरो आंथ' बे फिल्मनि माने फिल्म होनोबा ना बे माने साफ्राकाटानि लकेसनाव माने बे जायगाखौनो बुङो बै लामा हाबबोनाय आरोना जेते साहानिफ्राय हाबबोयो नालाय खोला थांग्रा ओमफ्राय बेखौ भिउ पइन्ट माने शुटिं भिउ पइन्ट होनो आरो शुटिं भिउ माने बयबो मिथियो शुटिं भिउ पइन्ट जोंसो दोनदों आरोना बेखौ आर्टिस्ट हिसाबै माने शुटिं भिउ पइन्ट माने जों गोदो गैयिनिफ्रायनो माने दोनलांखानाय सोरबाफोर माने जोंनि पुराना आर्टिस्टफ्रा दोनलांनाय आरो जों दाख्लैसो खोनानाय बेफोरो जों दोननाय नङा जायखिया जों आर्टिस्टफ्रा दोननाय आरो ओमफ्राय जेनेबा आंथ' गाफेराखैबो माने फैफादों शुटिं लाबोफादों खिन्थु आंनि रुल जेबो गैया एबार फैनो गोनां जांख्रिथायनि पार्ट 2आव जांख्रिथायसा पार्ट 2आव थानो हागौ आरो बुंनो हाया जेबो माने फायरिंआ बेनिफ्राय भुटान थांगोन एबार भुटानाव लाहैगासिनो एबार बायदि नैबावबो फार्स्ट बेनिफ्राय लानाय नैबे लामायावनो दं आरोना जोंहा मानब लाबलि ब्रादार बै लावजिफारा सापागुरि चिरां डिस्ट्रिक्टनि सापागुरि सिङाव थानाय माने मानब लाबलि होनबाबो सिनायखायो माने नैबावनो लानाय दं आरोना नोंजों आंजों नोंजों आरो मोसौ बोलायलायनाया मोजांथ' मोजाङानो ओमफ्राय आरो जांख्रिथाय थैसाबाथ' बे हाजों लाजोबखानाय गासिबो एसे लकेसनाव देखायनो हागोन देखायनोसै ओमफ्राय फिसाबाबो जोंनि साफ्राकाटा चिरां जिल्लानिखौ लाखायो आरो मोजाङानो मोनो माने बेलेग गुबुननि हारिनिया जोंखौ लाफैबाबो एसे मोजां मोनो आरो जायगायाबो एसे गुन्दा लिदार थाथावथाव एसे मोजां ना आरो साइड बेक लकेसनफ्राबो मोजां एसे ओंखायनो बेवहाय अनेक भिडिअ आरो मुभिफोर लाफैयो आरोना दा बहाय फैनानै माबायदि मोनफैखो दिनै फैनानै दं मोजां बेरायफुंजानि समाव आरोना बेरायफुंजानि माने गोजां बोथोरनि दिन दा बे नभेम्बर एन्ड डिसेम्बर थाब मोनाय थाब गुसु जायो बुंनो नाङा मालाबा मोनाय फात्ताखौ मोना माने मावनांगौ खामानिखौ मावस्लाबजोबनो हाया बिदि आरोना दा लोगोफोर दा जों बेयाव एसे बेरायना फैनोसै माने नायलांबाय था नुलांबाय थागोन माबायदि भिउ देखायनो हायो नोंसोरनि सिगाङाव नायलांबाय था berkat buka jari-jari jalan sama hati prane mau prane budi prane sekarang moजां speaker जि खारो आंनिफ्राय स्पिड खाथारो फाग्लाया दा गुटखा जानानै एसे माबाया माबा जादों खोमा आं ओइ जाबायलै हाला दा नै खारै नैबेहाय फैबाय आरोना नैबे हाजोआव माबायाव फैबाय नैबे दा बुहुद मेङोलै माथो जानो एकदम ओमफ्राय नैबे गुटखा जोंना बिथाङासो फंबायासो जोंना जा खारो एकदम डेन्जार खारो हाथाय होनलाय जा दा नै फुंना बे समाव माने रावबो गैया एकदम माने बेबायदि फुङाव फैखाया रावबो माने बेलासिनि 4टा 3टा बे समावसो फैयो आरो बांसिन दा जों मर्निं वाकसो खालामफैदों नालाय बेखायनो दा ओरैनो जास्ट बहाय फुंफ्राव सोरबा फैयो नामा होननानैसो ओरै खारथावथाव माने प्रेक्टिस खालामथावथाव फैदों आरोना दा नै नायदो लोगोफोर सोरबाफोर फैयाखैबा फैनो हागोन आरोना माबायदि आरो बबेनिफ्राय जायगानिफ्राय नुहुरदों बे भिडिअखौ माने फैनो हागोन अनेक पार्टिफोर खालामफैयो अनेक माबाफोर बहाय बेरायनो फैयो आरोना गोजाननिफ्राय दा नायदो नै आं एसे खोन्थिनोसै बैहाय माबा दैज्लां समाव ओमफ्राय दै गख्लायबोयो ओरै जामनो ओमफ्राय मोजां नुयो आरोना गोजाननिफ्राय दै गोलोम बोथोर समाव आरो दै बाख्लायबोयो बै गोजौनिफ्राय
ओमफ्राय दाथ' जेबो गैया दा स्लिमै आरोना दा गैथ'वा वाव मस्त ना मसै एसे दै दङ ओमफ्राय दैया फिसा जाबाय आरोना माने बे दैया दैज्लां बोथोराव एकदम फर्टि जायो आरोना एकदम लोमजोबो ओमफ्राय बेवहाय दुगैबा दुगैजायो आरोना बेबायदि नुयो आरोना नै ओमफ्राय ओरैहाय दुब्लिबारि ओमफ्राय ओरैहायबो मोनसे हाजो दङ आरोना नै बेबायदि नुगोन आरो हाजोबाबो खिबारियावसो लायबोलाङो फाग्ला फाग्ला होद जायोलै मालाय खिबारिखौ नायनो फैनांगौ जाहैबाय जोंहा मोजां दा एसे गोमो जायोना गुफुर जायो फैदों नै सोरबा सोरबा लोंनानै बथलसो देफैलांलाङो दा नोंथाङा नङा हारा जुथा गानखादों जेबो गिनांगौ गैया मिथिबाय दा नै बिथाङा एसे रिल्स खालामनो थाखाय एसे लकेसन नागिरदों आरोना दा नै बरिया जायगा मोनबाय दा ओमफ्राय नोंनो खोन्थासै जायगाखौ माबायदि लानांगौ भिडिअखौ दे खोन्थादो ओमफ्राय बहाय मा उन्दुगोन नामा जों उन्दुआ आरो उन्दुआ आं बांद्राय लोंनाङा एसे एखदम ओइ दैबो दं माथो ओरैहाय दा जायगाया मोजां ओरैहाय एसे गोजौ जायगा ना अन्थाइबो एसे दाब्लांब्लां दे होख्लायदो आं जिरायलांनांगौ आरो र' दा लाखांबाय बिथाङा दा हि लाखायो गानाबो देनजारसो दा बिथांनि माबाखौ बिथांनि माबाखौ नायोबा बे रिल्सखौ नायनोबा गावनि चेनेलाव थांनानै नायदो एसे नुगोन माबायदि फेसबुक पेजाव ना फेसबुक पेजनि नामा मा नाम फेसबुक पेजनि नामा जाहैबाय माने आंनाथ' बहुत फेक दङ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ सोरबा सोरबा मानो होनोबा आंना फेसबुक पेजआ गुटखा मास्टारानो मानो होनोबा सोरबा सोरबा फेकआ खुलिदों कि माने गुटखा मास्टार अफिसियेल गुटखा मास्टार लाइक गुटखा मास्टार इउटि गुटखा मास्टार फरके बिदि खुलिलाबायदों आरो ओमफ्राय दा आंनिया जाहैबाय गुटखा मास्टार माने गुटखा मास्टार होनखा खिन्थु लास्टआव दाबालार आरो बेनो माने दा बिथांनि दा बेवहाय रिल्स खालामदोंना बेखौ नायनो थाखाय गावनि फेसबुक पेज माबायाव थांनानै नायदो आरोना नायोबा आरो थादो बिदिनोसै आरो दा लोगोफोर थांनोसै जोंहा जा गोदान थाबायलांनांसिगोन दा हाब थांनांगौसो खारनांगौ आंथ' थाबाया खारगोनसो आंबो खारनोसै नोंखौ आंबो हास्लाबखाया बेखायनो गुटखा जानांगोन आंबो पावार जानायनि दा लोगोफोर दा थांनोसै बाय बाय लोगोफोर बिदिनो जोंबो अनसायबाय था बिथांनि चेनेलखौबो अनदो एसे जोंबो बिदिनो आवगायलांबाय थायो खोमा बाय बाय